sakthari logir lai tongo an bagai jeng tini omono wansuka je jenu khungo jeng burirono borom riwo jenu khungo jeng burirono sonman riwo anu khung belegena hamsawo an bagai jeng tini bumarong ni je dedication nong ni je hard work norok je kubui be tini bumar logiri tongmani an bagai jeng narono bole bai om haiklei jeng tini bumarong no jeng tini taklai bisini puila थानाय बिसिबो तरिका ताकले बिसिने पुइला जों अमनो जिनि बुमारनो बरम या फरे जिनि बुबार गायसा हामजामनि याकबाय जों दिन नावबुरम बुरम चुदिरिया फलाय दङ गामा हाकेनो जों दिनि रामचंद्र हामसायो गोराक दङ जिनि बरम माने एमएलए बा बबो बेलेगनो सामतरि सामु खलाय दङ बिनि बुखाक्तै जोंङो जिनि एडिसिनि बखते सामु खलाय दङ अमा हाकेनो थाइनै जरबो जों तैबो गोराक खलायै जिनि आमसाइनो जिनि बुबागर नगिवो दंगै जिनि दफानि मानदाय सप्ताय जे अधिकार फिरक मानन बगै जों बसखंमा जिनि बुबागरन लगियो तनै जों बसखं मागो लायनाय गाम हागेनो आं तिनि सानमन चंगो जिनि आमसायो उनि आरानि बरक हाय जिनरा आमसायो आमसक बीजेपी थांलायो ओ पार्टियो थालायो हिमार जों नुगिया आन बगै जिनि बुबागर जिनि आमसाय लुकुरन बेलेगेन हामजागो बेलेगेन बिश्वास दंगो तांके आंबो बेलेगेन मा बलायो जिनि आमसाय लुकुरक न तांगे हाके जों जिनि बुबागरन हामजागो जिनि बुबान बिसिदे जों जिनि दफानि मानदाय सप्ताय जों मानो थांनि दङ फायनाय जरावो जों जिनि बुबागरन जों बसखांगो 2028 जों जिनि बुबागरन चिफ मिनिस्टार सामना बगै जों जत तियार मातौनाय तांगे हाके जों साइमनो जों जे तिप्रामो थारो जों बीजेपी बाय जॉइन खायगेने गोबां क्वेश्चन खायगेन र अककनो सादि जों तांगै तिप्रामो थारो स्टेट गवर्नमेंट अफ बीजेपी बाय जॉइन नां हिनसिं हांकाय जों नर अमन क्लियर सादि जों सरकार जाना बगै जॉइनिंग ए बीजेपी बाय जों तांगै बीजेपी जॉइनिंग हांकाय जोंनो जिनि बुबाग्रानो तिप्रा एकॉर्ड इम्प्लीमेंट खायनान बगै तिप्रा एकॉर्ड साइन खायनान बगै बुबाग्रानो कग्रिमान तंग नरेंद्र मोदी बाय अमित शाह बर कग्रिमान तंग तमुं जदि नों जिनि सरकाराव न तिप्रा मत समर्थन खांकाय जों तिप्रा एकॉर्ड नरनो इम्प्लीमेंट खायनाय सामान दं हेबा जों बरनो बिसेस थाङै जों सरकार हाबो क्या हेबा बर समय रेखा 6 मास बिसिङो इम्प्लीमेंट खायनाय हिनि साकाबराव बीजेपी राव ओंखाय 6 मास लायका खाया 12 मास लायका खाया 18 मास लायका खाया 24 मास लायका खाया हेबा जोंनो थंपानो जों थंजागिया जों तिनि लुकर थांजा दं कराक दङ जों राइट टाइमआव राइट डिसिजन लानाय राइट टाइमआव जों राइट जवाब होनाय आउन बाय बसखं जरा फाय दङ जिनि बुबागरानो नों जेसेबां केबेंदि जेसेबां कासुदि जिनि बुबागन कासुमैया ताले जत सारा तिरपन्ति परसारो जिनि बुबागन लगिबो दङ हेबा खरनि खरतम बरो जिनि तिपरसारो जिनि बुबागन केबेंनान बगै तमसा सिगरेट सामजा दङ जिनि गामि आमसेबो दङ बर थगायै जिनि बरनो थगायै बीजेपी नि प्रग्राम तलांगै खतंग रिनानै नग रिनानै चाकिर रिनानै ओ बाइसाइकेल रिनानै हिनि सासाय बर थगायै दिनै बर बीजेपी प्रग्राम तलांगो रागा जॉइनिंग रिउ हिनि बर अब प्रोजेक्ट खायै जिनि लोकरावनो फनुगो एबा आं सानन मोनसंगो जिनि लोकराव बेलेगनो खागोनां जिनि लोकराव बेलेगनो बुजिनाय जिनि लोकराव बेलेगनो थांजा दङ जिनि आमसाय जेसेबां नर षड़यंत्र खायनि जिनि आमसाय बीजेपी कोनि दिन दयगलिया अब जों प्रमाण दिउइ दङ आन बगै आं जिनि लोकराव हामै मारो जों ताबक नुखा जिनि और गामि आमसाय खरनि खरताम जिनि बीजेपी लिडार हिनजांनाय रक जनजाति मोर्चा नेता रक आं बरनो सानो मोजंगो नर और जेसेबां होयनानै खायै जिनि बबन केबंना नायदि और जेसेबां बीजेपी हिनि नर मीटिंग खायदि और रामचंद्र गत जिनि एमएलए ब तिपरा मथानि न जिनि एमडीसी ब तिपरा मथानि न ओ जगा केबनो ओ जगा होयनानै खायै जिनि तिपरा मथानो कारै ओ जिनि रामचंद्र गत केबे एरिमाया अब 100% अब 1000% ग्यारेन्टी होय जों जिनि लोकरामनि लगी मानि दङ आककना बरनो सानो मोजंगो तांगे जों सायमानो जिनि खरजा खरनि बर सागनि इन्ट्रेस्ट सुबुंनान बगै सागनि इन्ट्रेस्ट फुलफिल खायनान बगै बर्तिनि बीजेपी नि रां नाहायचाव बर्तिनि बीजेपी नि लगिया थाङा जिनि लोकरनो हैरानि खालायो बर्तिनि लोकरनो तातलकक सावै बर्तिनि कामी गुरिवै बर्तिनि अमाके बर्तिनि जिनि लोकरनो हैरानि खालाय दङ एबा जिनि रामचंद्र गातनि लोकर बेलेगनि सिनाय जिनि रामचंद्र लोकर बेलेगनि बुजिनाय जिनि रामचंद्र लोकरनो बरक आमदिके थयके हैरानि खालायमाया जों नुगै दं खाना बेला थानाय जराव जिनि बायजाल बारि स्कुल जिनि बायजाल जिनि बरं मने एमएलए नि जे ऑफिस नि अपोजिट साइडआव कायसा दा प्रसिन जों नखला आ नखला चिकन साबो बर जिनि बरं न खदग्रिनानै थगायतलां थाका लकायताम साका जयनि रिवनि बर फुनुका लकायताम सा आरो जे जयनि थानिसे आरो हाजार बर बां देखापो के बां साना मजों हायसि आरो हाजार बर चांना बगै अमसों मार्क त नांगौ ओ बंना नखला नर बिया सायंके थांगि फायदि आ नखला नासिलांदि आरो हाजार बर चांना मदा नखला दा आरो हाजार चांना बाथि दा आरो जना बर चागिया जागौ गाव माहिकलाय
गोबां मा बरं न बरं अमक हयरानि खलाय आर तिनी ओ जगह 2500 जमा जॉइनिंग खाइका और तिनी 3000 जॉइनिंग खाइके बर तातल कक सावै ओ जगह बरं त हयरानि खलाय नाय दं फेबा आं साराम जुगु चिनि आमजान लुकुरक न कुन दिन बर हयरानि खलायमिया चिनि बुबाग्रानि लगे जों जत लुकुरक दङ चिनि बुबाग्रा तै जों बस आगुनाय तांगे चिनि बुबाग्रा बिसिंदेन जों चिनि दफानि जे चिनि अधिकार ग्रेटर त्रिपुरालेण्ड त्रिपुरा एकॉर्ड 125 अमेंडमेंट बिल जे डिमांड खाइथं माने अब जत लुकुरन बागै आन बागै ओ डिमांड चिनि त्रिपुरा मथा पार्टी डिमांड या ओ डिमांड चिनि सारा त्रिपुरा सरं डिमांड ओ डिमांड चिनि दफानि डिमांड आन बागै जों जत पाल खालाय चिनि बुबाग्रा न जों लगिरि बसंग मागलायनाय जों साइमन चिनि बुबाग्रा खरसा राजानि बसा राजा जे राजा सिंहासन आसुके बिनि दिनि चाबाय नंबाय तंबाय खलाय ब तंगै मानो बेबा जोंना हामजामान बागै बिनि लाइफ न सेक्रिफाइस खायो बतिनि बिनि सागनि लाइफ न वानसुयावै बतिनि चिन दफान बागै वानसुगै हादलै बदलै काफिके बतिनि बलं वालं काफ्रुंबै चिनि बागै चबक खाय दं अजारबो जों जत तिबार साराव जों तिनि थानसांगै बवाना लगरि तंनो सिमिसे जों कुनु खलायना नाया आन बागै चिनि बोबार खाय लिडार जों माने जों बेलेगन कपाल काहाम जे लिडार ज्ञान गोनां बुद्धि गोनां माया गोनां रां गोनां फान गोनां ओमहाय लिडारनो जों बस खामानि दङ जों बस जास्ट बना लगि हिमना सिमिसे बेबो अजारबो दिनि बिजेपि र केबं नामै गोबां मा फायजा गामि गामाचे तमसा सिग्रे सामजा नरति रांबे पाइने बे फाइनाय आंगो कगनो नरन क्लियर साननो मुजुङो कगनो कामके बुजिना नारना नांनाय तांगे बरक नरन रांबे पाइने फाइना और रां जे ताबुक जे जनजाति मोर्चा र पकेटो 20-30 हजार हाइन देलिन सुबुंजाक बरक तिना कामी गुरुवै हाइन मकल कियो यखला बर्तिनि चुवाग नङै भुइना चुवाग खाने बर्तिनि आज जनजाति मोर्चा थाने व पकेट दाजा आ रां नंनि रांसे बक्ति ति गुरितो आ रां नंनि बाहेके रां का नंग आं खरबै सानाय नरक तिनि बृद्धपति रां हाबियं तमनि रेगानि रां हाबियं तमनि ओ कोने राबर बागानी जालनि रां मायं तमनि दिनि सिगला सालायरावना जों जब रिमें तमनि दिनि लामा काम सरामयं तमनि हस्पिटल का हामयं तमनि तै मायं तमनि कारेन्ट मायं तमनि बेबाग जे मायं तम जे चिनि रां मान त छक्तेर दिनि सुरबा आसबा खलै दिनि जनजाति मोर्चा रंनि तिनिबो याफारि बर तिन तमसा सिग्रे सनाम जागै बासे वाक बेफारि सामजागै बर तिन कामी गुरि दङ याव नरन पाइने फाइनाय जे बर पाइजनाय ब फालि बरि संनाय कसम मुइथिं मान खालायनो हायसि तांनि हंकै वाक बेफोर वाक पाइने थांगा बर आ वाक न रिया बर बाजार फालि दिउ तेनि खनो अमकेन जे बर पाइजनाय ब फालि बरि संनाय आनबो जों चिनि लुकुरन पाइनानि अमहाय वाक अमहाय जे बेपारि रंनो बंथान खमदा ग्रै बर तिन हयरानि खालायनाय बगै नरन फाइनाय रांग्रि बलाय फाइनाय नरन आं सानामु जोंगु अ रां तमु जदि नरन रिना फाइकेंगा अ रां न नाहायचादि अ रां ननि रांसे याबा लगिगे जों महाराजानि नाय आउ मुइते मा दंनाय लगी हिंगा जों महाराजा लगिनाय मिशन मिटिं बो जों महाराजा लगिनो थांनाय याबा और रां नौ रिना फाइके नरं बंग मिसल थानांगिया नरं नौ फाइरि फाइके आ रां नाहायचादि बे लगी हिंगा जों महाराजा रिनाय लगी महाराजा रिनाय जों मिशन मिटिं बो महाराजा लगिन थानाय अकनो जों मा बुजिनाय रांगा आगि सीपीएम ना आमल सीबे जों थगाय फाइका सीपीएम ना आमल सीमे व जों तक्ति दुलसा बे बन थगायगा चिनि बर रंनो वाग मासा पुन मासा तक्ति दुलसा बे थगाय फाइका थगायमा दिनै जिनि दफारि मानदाय सकताय जिनि ककथाय बेबाग जों दिनै सेकजागै दिनै कामी जों डिप्राइभ खालायजागा सीपीएम रगबाय दिनै सेम न बीजेपी वामगे रिपिट खालाय दङ बेबा जों चेकलाक जामो जों सियानङै थांगा ताबो आनबाय जों ताबो जोंनो थगायना फाइगोनगा चिनि पाब्लिकनो थगायना फाइगोनगा जों जे उल्टा जनजाति मोर्चा नेतारनो थगायना हायसि पाब्लिक र आमु मा बुजिनाय गा ताबो जुदि नन रांरिका अमरिका समरिका हिन आनबाय जों ताबो जोंनो थगायना फाइगोनगा चिनि पाब्लिकनो थगायना फाइगोनगा जों जे उल्टा जनजाति मोर्चा नेतारनो थगायना हायसि पाब्लिक र आमु मा बुजिनाय गा ताबो जुदि नन रांरिका अमरिका समरिका हिन नरन अक लगी सानबेगा जनजाति मोर्चा मिसिल थांनि हिने लगी थांनाय लगी सानबेगा गाय आब्रगे नरबतिके साकातिना साइदेमान नरन आबो साइक्रांना हायसि नरन तुमु जे लगी सानबेगा मिटिं थाना बगै आब्रगे साजिदे दिने आनि पाराव लामा बुजाक दङ आं पारा नखरमाय सारि सुजाक नन्दर तबे जोबर जुर खायमायसे नायबा आतिके सारे किन्तु बो महाराजनि मिटिंगे जों मा थानाय ताके जों जेसे थानजों महाराजन लगिरवा आसन बोबाग्रा फानमान तुमु जे नरन जनजाति मोर्चा न लगी सानबेगा खोना मिसिल हिमदि बासै दारा बाय काका काकिन थागाय नर साजिदे हाइन कासले दसे त साकातिबो मिया बल फिल्टन केंक्लि देराबो नंग जिबसाय माने सारि सुजाक हाइन मा सानैब्ले त बाहागेन नों जे जों थगायगे जों नन थगायनाय दा हाइनब्ले किन्तु और रांग्रि खाय नर ताफियक दे आपन नंनि रांजि खबरदार आ रांखा मागन ताफियक दे आ रांखा नाहायचा दे नाहायचाबा परे मान खाय तेबो सिरि फाइदि सारि हायसि आपन नंनि रांजि दिनै जों जे रेगान रां हाब्रि में तंमनि हा लामानि रां हाब्रि में तंमनि बृद्धपति रां हाबियं तंमनि उ नगनि रां हाबियं तंमनि तिनी राबर बागान जालनि रां हाबि तंमनि आबे बेबाग नौ रांसे आ रां मै नरन पाइमाया आ रां नौ रांसे नाहायचा दे किन्तु चामान परे लगी हे जों बीजेपी रिमाया आपतिके लगी सानबा ब्रेके नरो आपते साकाति तनसिता
दिनै दिनै मिसिं थानाय जनजाति मोर्चार लगे सामफ्रामबो साजिरे दिनै आंनि बोसारनि कक सोंना दङ ও सामैनि बुजन ও अमुक समनि जाद्रा बासा काहे दं साइसि हायना बाहायनायब्ले किन्तु जों बुजिनांनाय दिनै बबागारान मिसिं दोनो जों बुसखांगो दिनै मानथाय सकते जे अधिकार जों माना थाङै दङ जों 2028 ते 2 बोसोर जों खालगै मानासिनो ते 2 बोसोर दिनै बबागारान जों चिफ मिनिस्टार सिट आसुग्रुवै दिनै दफान अधिकार जों दागि जों इमप्लिमेन्ट खालायनो नांनाय जों दिनै अनुखाबले दिनै बबाग्रा जे ब साइचं चिरिगै दिनै सारा तिरप्रानि लोकरन बाबो दिनै चिरिखक दङ बाक्सा नेता मन्त्रि रक हंकाय तामो तकबुर खुना रसबो टार्गेट नुखाबले जों मन्त्रि साम रका जनजातिनि बागै सामुं खालायदि हिनै सारा तिरप्रान बरक बगे तिनि अर तकबुर खुनानि नन जेला दानानि नन बु फेरनानि तक फेरनानि आबो बासाया दिनै दफान मोथाना बागै जों लिडार गो आरो बुबाग्रा जे स्वयं बुबाग्रा जे दिनै बागै बखरजा राजा सिंहासन अखरे तिनी हादलि बदलै नाङै तिनी बदिनि चिनि बागै चबा खालाय दंगाय जों बन लगरि सामने लगरिनाय आरो बगा अजराबो जों चिनि काइसेन नांनाय बुबाग्रा ताम साइदं अबसिम जों खनाय बुबाग्रा ताम दागि दं अबसिम जों खनाय दिनै जों अजागो खोथों बांना फायका चिनि स्पोर्ट्स मानि बांना फायका अमत चिनि खलायताबो जों खलाय थांनाय न बेबा चिनि मेन उद्देश्य गाय चिनि दफाने अधिकार चिनि मानथाय सकताय बेबाग जों चिनि फिरग मानांनाय नर नुगै तहनाबले जों आरो गोबां बर' तंगिमान अजा गोबां आसो तंगिमान थानाय जररगो आगि जों आसायखौ बाङै माना जर जों आसायखौ बेबा जों हिस्ट्री चेरिखौ जों सायमोन जों सालसा रिगना काना बागै चबा मा खालायका आकं नर पगिता थांदि रिगना काना बागै चबा मा खालायका जे रिगना चिनि दफानि जिनि कालचार जिनि सिनिमुं जों जिनि सिनिमुनो जों जिनि ड्रेसनो काना बागै जों चबा मा खालाय गोबां मा कगजाखा जेला हाबजाका बुथारजाका देसारबे बुजाका गोबां मा चबा खालायका चिनि बर आबो चिनि ड्रेसनो काना बागै बेबा ताबु जों चबा खालाय मा दङ तुमुं जदि जों खासि आंगा ताबु जों थांजा तायगाय अमाय दिन देसा फिराव फिराय आनो गा फिराय सिगां जों जत थांजाखले बुगारां लगी मारनाय नर नुगै तहनाबले जिनि खरगजा तिप्रानि सीएम डॉक्टर मानिक साहा ब खरगजा कोन बीजेपी नि चीफ मिनिस्टर या ब कोनो स्पेसिफिक कम्युनिटी नि चीफ मिनिस्टर या ब सारा तिप्रानि लोकरं चीफ मिनिस्टर बेबा बताम सा जिनि कग्र जों सानाय जिनि कग्र कोनो जों सैनाय रोमान स्क्रिप्ट बाय जों सैनाय नंगा साइदा रोमान स्क्रिप्ट दे कोन दिन मेने नेवा जाबे नाय केरो मेने नेवा जाबे ना जिनि कक जिनि छांना नांनाय फेबा दिसे खिने ते कोन बरकसे आउन बगै तुमुं जदि जों खासि हंकाय जों थांजा करि हंकाय जों सालदा चिनि आमान ककनो साना बगैबो जों चबा मा खालायनाय आउन बगै जों थांजा मातन कराग मा तंनाय अकक कुबि कक अकक जेदा जों तिनि खासि हंकाय जों सालदा अबनो जों साला मुक्ति सगय काबैबो जों अबो दिन जों ते फिरको मांगला आन बगै जरा बार फाया जरा वासन फाय जे जरा जों थांजांगै बस चबा खालायनानि आन बगै जों बेलेग कबाल खाम अ जरा जों बुबाग्रा मानै दङ आन बगै जों साना मोन जों जिनि आमान कौनो जों साना चिनि आमान कौनो जों सिजने नोंलाय दिसे खेने साबा नों चिनि कक साया बर अमाय बर जों नुगै दङ आन बगै जों चिना अ हाबा तंग चिनि अधिकार करै अ हाबा तंग चिनि अधिकार बुद्धिसि नानाय आन बगै जों थांजा मातने कराक मातंनाय दाबो चिनि जरा तंग बसकं जरा जों चिनि बुबाग्रा तै आगुनानि ताहे कगन दङ पालिंगे साल जेदा पालंगे जों साल नुगैनाय आन बगै तिनि अजराबो जों मुइतु खालायनो मोजंगो चिनि बुबाग्रा जोंना आशीर्वाद ताम खालायका बिनि हामजामन बिसिते जों चिनि आमसे ताम मानका चिनि जत आति रामचंद्र लोकर थांजा तमन बिसिते जों चिनि रामचंद्र त तिनि लिमिटेड फान्ड तमन बिसिं मानो जों तिरियारि जों बाखाय ताम रिमान खानर ना मुइतु हेकलांनाय चिनि बुबाग्रा जोंनो टिटिआइडिसि वो जों सरकार फेमानि आगुलो चिनि बुबाग्रा आशीर्वाद चिनि जत लोकर थांजा फारबाय जों चिनि आमसायो जों गायसा सिन्थेटिक एस्ट्रोटा प्लेग्राउन्ड जेटा नेशनल इन्टरनेशनल थंमानि फुटबल प्लेग्राउन्ड जों मामुखा चिनि बाजारबारि गसार अब जत चिनि आमसे लुकरन बागै ता चिनि आमसे जे फुटबल थनाय स्पोर्ट्स हामजागै तंनाय स्पोर्ट्स नते करियर सामनाय चिनि सिक्ला चाल तब आरो आबनो युज खालायदों ता बुसकांगो जों चिनि बुबाग्रा आशीर्वाद बाय जों सारा तिरप्राबो तीनटा स्पोर्ट्स स्कुल मानका कायसा किल्लावो कायसा जंपयो कायसा रामचंद्र गातो आमो तिरप्रानि पहिला अमनो एडिसिनि जे सरकारनि हिस्ट्री अमनो पहिला जे स्पोर्ट्स स्कुल जों माना थाङै दङ अमो ताबु चलि दङ सामो अब चिनि रामचंद्र लोकरना आबनो उपभोग खालायनाय जत चिनि सिक्ला रक चिनि थिनां रक चिनि फ्यूचर बरना आज परिबं करियर सामबै बर आरो जब खालायनाय अब चिनि लोकरन जतन बागै अब केबो स्पेसिफिक बागै सारा रामचंद्र लोकरन बागै जों कानि मामुका आबन बरे जों सेंकरे आमसे जों पेट्रोल पंप मामुका जत लोकरन बागै आन बरे जों साबजनल कताल माखा कायसेके रतनपुर कायसेके हारबकुवार बसकांगो जों जुनाल कताल मामुनाय चिनि आं फायनाय आउन बरे जों थाउर कामियो जे रबर बिजनेस खाय तंनाय मागै स्मोक हाउस जों आरो मामुखा गाव मा हेकलायो जों बसकांगो
Chini Udrono Sakirina Bagay, Joto Pile Prumuza, Buskango, Chini Bubagra, Chini Udrono by Belagan Stogo, Ching Buskango, Chini Udrono, Chini Police Sakiring Tung, Chini Teacher Tung, Gavama job to Langamani Buskango, Chini Bubagra, Visitation, Chini Siro Salary, Rimanai, and Bagachung, Beton Rime, Clay Bortin Pankasitongo, Zeno Paul's allegation, Edisium Soikudi Rang Roka, Umsuroka Rang Sale, Richale, and Mazabero, Piaba, CM recently called in Sakanok Samakanakana, not the social media night on Kai. Nung Tumuzi Hoi Shiny Rang Rohong and Promani Day. Nung Tumuzi Rang Roy the Promani Day, Proman Bagariman, Duja Promanimano, Kasa Promani Guy, Nung Tumuzi Gari Kupul Rang Kasu, Hoi, Edisi Romata Bogari, but Tuna Aban Promani Day. The day Gari Home and the day online transfer Kamatoni Disco from the online transaction in report from the Bokhara Busarangre, Nungaba clear Clyde. Have Crimea, Tatakok Borpitomo. Yava, Amabachin John Southern Bro Hoy and Clanbugay, Edisi Rangao, Reach our Moxaman, Nung Rohamas Criber Rangabosaniba. Oh my Claportin Oboman Clayachini, Lucan Hoy and Clayton, Yavachin Lucro Belacano, Bujinai. Belagan Kasina, Belagan Mayagan Kagana, Gini Bubagan Tago and Logritongo, Buskan was on the Logirway, Gini Ramchan Rams, Lucroton, Anticritan Buskan Bubagan Coplak Line. And we also Ozarabo, Angams Hanamazungo, Tajun Hainheim with Hanamazungo. None of the Jonas of the Murtaro, the Thompson Secret Sanamzaro, none of the Rama Pine Pekar on Night Jadi, logging at your Bogar and Action with nothing. Logging at your Marzamaranai. Tanging Gao Zaros and leader Kahamani Tomo, Jellidanos and Buskan Guy, seen top and Manta Shopte Jaotica Pirogomana. And Bugay Anima Fasong, and a Taku song, and a Okra Sakarok, and a Kusurok, Norok Dot Hansa on Bishintino, Salatina Amsavas and Table College Mamone Buskango, Kumbu School Mamonai, J. Kumbu School Arms and J. to get Nukum Busarano, Sangara Poriway, English medium Porio Kaham education, Vibonat, doctor, engineer, professor, Kabama Jakaham, IS officer, IPS officers, and Sananai, Sina Amsen Lukurano, oh my God. Kumpuya porna baga chung thane jorabo chini 2021 simichi ramchandra amche lukurno bobagana ashiwad bai bini hamjaman bisite chung sujumaka 75 jona student chini ramchandra ni simina chung kumpuya porna sujuman ka yeba tabunga chung chini amsa yeba chunga kumpuya school mana thangi tango basnga chung college bo mana chini amsa yo amagi chung thansa tangman bisite no sujuba chung manai awan bagai chung tini basa boro ai BJP himde oro tibara mata tangai kuno mana kerikha oro omok somok kerikha ini thane rona ang bujuna musumu Tibara mat hawa narono rina baga chin thane kono koringi mano yaba nong bobi short ni bosan bobi rina baga le bobagaran thane tongo awno chung ma bujinai nang tini tibara mat thane kurma himde BJP thakai mani chin ar 10000 rang mane nang 10000 rang ni 20000 1 lakh rang baje nang ni bosan bokron phalnai nang 10000 rang baje ni 25000 rang baje ni bosan bobi shan phalai nai yaba nang tumu jodi amte ya prishana sakang nang 100 bar wan chuk dai nang tini au haya periwan sakang ni 100 bar wan chuk de jeni ni bosan mukhang na chide nang tini 20000 rang manin bosan mukhang bokorno phalai na nang bobe chek lak jangnai an bagai jeng tini amchani lukurna ang koyo jeng om hagen jeng boskang te bagulai thanjak lai jeng karak ma tongnai tini bobar je dagi mer jeng omon khlainai je bobar je khoran khaga jeng om khoran asra jeng bobar logi thalai ngam sung sitong tini amsayo gobang ma baro sao BJP ro tini ko amai misil khaika meeting khaika thanai bo jagabo santano chakma phai thalikai mosai thanga bong ko bajalbari school mato Yaba thalikai ba masadi toko film ba masadi Ramchandra ka BJP ro kun din toy koler maya abasi jeng muitong aun bagai jeng chini bobagaran hamjago bini kubui leadership no jeng hamjago chini bobagaran ni je phan bini je gyan buidi bai jeng salcha buskang jeng joto lukuro thanjang jeng buskang kaplaina nangnai chini अधिकांश jeng phirogo mana nangnai bobagara sara tirprani tiprasani min chabiya bo sara north east boron chaboi tongo jeta je leader joto no tuidoli buskang jeng kaplaina bagai chini bobagara sara tirprani boron no saman nugai buni do Bangladeshi dollar kirisa pakha sar north east saman nugai Bangladeshi dollar kirisa pakha ya bogaran kebang na bagai borok tin tiang la japia baje seban bogaran kebang di nang koni din apa success ya si tang ya nang bogaran jesu kebang ni jeng lokora jot thanjang jeng asana bogaran logi ri suna nang gasung situ tin oro phaiman jo phainai jot chin leader suna hambairo nor khara sa tin o program songsaman bagai te basnga achuja ani jot ma phasong ani taku bukhro ani okra sakrarok ani sak salare ani kusuro norona ang pulena hambairo te nong no khakam ya pure ani kok saman situng jot no hambai khulumba kya bobogara aigulok tung jot ti